Hello. Hello. मा खालामदों? मा खालामदों? ओंखाम संदों? ओंखाम संदों नामा? आं लोगो हमनांगौ दंमोन। आं नोंखौ गोबाव समनिफ्रायनो लोगो हमनो लुबैदोंमोन नामा? सम दंब्ला अननानै सम दंब्ला अननानै होनदों सम दंब्ला अननानै दान्दिसे आंजों लोगो हमफै दान्दिसे आंजों लोगो हमफैनो मा दाख्लै खालामदों साख्रि जाया हिनजाव नागिर हिनजावाबो जाया मा खालामनो लामानि फाग्ला बेखायनोथ' मिनिं लाबोदों बेखायनोथ' मिनिं लाबोदों सफैलायबाय बागुरुम्बा मोसादोलाय सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय मोसानाय बोथोरा सफैलायबाय खोलो बार बारदों दाउमा दाउसा मेथाइ खनदों गेवलां गेवथां बिबार बारदों आंनि गोसोआबो बेसेबांबा गोजोनलायदों आय' मा गोजोन बोथोरला थांदो जाबाय बेबादि नङा लामा सामायाव मान सन्माननि बाथ्रा दं सिखिरि सुबुंनि नोजोर दं बिदि हामा दे थारै बिनानाव दे बाय थारै बिनानाव दे बाय आय' हाबा wah ayo hawa mari sendiri sendiri dengan ke ayo naiklah tidak semuanya
बिराद समायना जाबाय ना खानाय रुबाय आग्रोमसिम खानाय बिरहोनानै मिथिंगानि महरजों आंबो मोसाफानो गोसो जायो फागुन फागला बार जेब्ला 좀 의성 위에 그 사는 stylish. Mana sumtan, sumtak lah. Mungkin ni nama aku. Ini salah. akan sedikit kelam hama फंबाय बेबायदि राव रायलायनाय आं नोंखौसो ना मा सानहरामोन आं सोरबा दस्रा सिख्लासो मोनदोंमोन सिनायबाय नोंखौसो आङो नोंना गोरोन्थि जादों बिदिनिफ्राय बिदि दाखालामसै थादो दे फंबाय दे बाय बाय ini ada cikari Apa pernah jalan? Aide membai siapa borai bimaबो बोरैबाय संसार जानो चिन्ता नागिरनांसिगोन फागुन दानाव संसारनि लामायाव आगान सुरनो दङब्ला सोरबा सासे आंजों समायना राजि जानो हागोन जारौमोन थादो दे फंबाय आं खोन्थाबाय थानो संसारा बेसेबांबा गिथाव बाथाव जाबाय लामा ससे थाबायनो हाया अरन सेरजों थांनो हाया टाउन सहर बेरायनो हाया साफ्रोमबो सेंग्राफोरनि सानथ्र'हायै नोजोर